हराव मानो खारदोंमोन? ओरैनो खारदोंमोन। मुङा मा नोंनिया? सिजौ। नोंनियालाय? बिग्राय। ओमप्रकाश केरखातारिजों दिहुनजानाय सिजौ सावथुनखौ दिनै सापागुरिनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव बेखेवजेनदों। पेन्सि ब्रह्म बिथांखौ मान बावगोन। बेखिनियानो। थेंक इउ मान बावनायनि थाखाय इउनिभार्सेल हलनिसिम आरो बेयाव जोंनि इउनिभार्सेल सिनेमा हलनि अनाराबो दं एसे आखाइखौ एसे देखायहरबा मोजां। सिजौ बर' सावथुन ओमप्रकाश केरखातारिजों दिहुनजानाय सावथुनखौ गुबुन गुबुन ओनसोलाव देखायनायनि उनाव दिनै चिरांनि सापागुरिनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव दिनै देखायजेनबाय। दाबसे समायना गामि एबा जों गामिनिख्रुइबो देरसिन फुख्रि दं। नोंहा बै हाजोथिं थांनो गोसो जायोना? औ गोसो जायो। नोंनि बादिब्ला मा दं दे? दिनैलाय नों बहा खर'खौ बांदों? आंनि नारें जुमब्राखौ खावा फोजोबजोब्बाय आरो नै नों साला आंनि खर' अन्थाइ खुबैना दोला होदोंना? आं खुबैयाखैलै, रंजायासो खुबैदों। थोद थेरिखा थौ गाबोन न'आव दिनै मिथिंगा मानो फैदोंमोन बे माबोरै बुंदो? खोनासं गेदेमा नैबे निरेन सिजौ सावथुनखौ बेखेवनाय हाबाफारियाव आगुनि फावखुंग्रि फावखुंगुरफोरखौ हांख्रायनानै लाबोयो आरो सावथुनखौ बेखेवनानै दिन्थिफुङो। बे हाबाफारियाव सावथुननि सोमोन्दै ओमप्रकाश केरखातारिया फोरमायदों दि गोदोनि भुटान सहरनि सिमायाव रायजो जानाय बर'फ्रा खस्थ' मोननायखौ लानानै बे सावथुनखौ दिहुननाय जादों आरो उननि समावबो आसामिस रावावबो राव सोलायनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो आखायाव लादों होननानै फोरमायथियो। ओरैहाय बे सावथुननि बिथोनगिरियाबो बे सावथुनखौ जोबोद मोजां आरो आसामिस रावावबो नुगोन होननानै खौरांगिरिनो फोरमायथियो। निउज 24 अनेक मिडियायावनो आं बुंखांबाय एक्चुअली बे मास्लादार फिल्म टाइप नंखाया बे जाहैबाय बै समनि 1958नि बिफोर 1958नि स्ट'रिखौ लानानै बानायनाय जादों इन्ड' हिस्ट'रिकेल आरो बेखौ इन्ड' भुटान एरियायाव जा माने बर' एरियाफोर बिसिनि एरियायाव गोलैयोमोन रायजो जानायफोरनि मा असुबिदा जादोंमोन माबादि माने गंगारफोरा बाहायोमोन जेब्ला माने नोंना टेक्स जेब्ला मोनामोन थ' बेखौ लानानैनो मोनसे माने उन्दै गथ'नि जायनि प्रटगनिस्टनि नामानो जाहैबाय सिजौ थ' बेखौ बेस खालामनानै जों स्ट'रिखौ बानायनाय जादोंमोन थ' स्ट'रिया बेनि गोजौआवनोसै आरो। सानबेसे सोलिगोन बे सिजौ सावथुना सिनेमा हलाव? सिजौआथ' 1 उइकथ' ओरैनो सोलिखागोननो हलाव थ' जुदि रायजो राजाफोरा जुदि माने मा होनो नायफैयोबा हला जुदि बुक थाबाय थायोबा 1 मान्थबो सोलिनो हागौ बे हलजों खोथासै आरो रायजोफोरनि अनसायनायनि सायाव रायजोफोरनि अनसायनायनि सायाव आरो। दिनाव खनबेसे देखायनायनि टारगेट लादों? टारगेटआथ' एक्चुअलि हलनि अनारासो खालामो बेखौ अडियेन्सनि गोजौआवसो जायो बेसे फिलाप जायो थ' बै हिसाबाव प्लेन खालामनानैसो बिसोरो खालामो आरो मेन्स साप'ज हमना ला क'क्राझाराव सानसेयाव खनब्रै गाहाम देखायनो हायो जुदि जोंनि सिजौ मुभिखौ जुदि रायजोफोरा अनसायोबा होमबा बै स्क्रिनाव गासैबो स्क्रिनावनो बेखौ देखायनाय जागोन आरो जोंनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव स्क्रिन होनो थाङोबा मोनथाम दं 3D 2D थ' बेयाव अनारा बुंनाय बादिबा फार्स्टआव जोंना मोनथाम श' दं ओमफ्राय बिनि उनाव आरो बारायनानै होगोन होनदों ओमफ्राय साया सिनेमा हलावनो बिदिनो अनारा बुंदों जे रेसपन्सनि सायाव आरो बुस्थुखौ। नोंथाङा सावथुनखौ देखायनायाव माबायदि अनसायनाय मोनगोन बायदि मोनदों बे सावथुन सिनेमा हलाव देखायनायाव रायजो राजानि माबायदि दासिमाव मोनब्रै जायगायाव देखायनायाव माबायदि खौरां फैदों दासिमाव नोंथांनियाव? आंनाथ' रायजो राजानि सेम बिसास दंखायो जे रायजो राजाफोरना मोजां मोनगोन
मानोना आलादा जायगायाव अनेक आं अननाय मोनदों दा लास्ट जोङो गवायावबो बेखौ स्क्रिनिं खालामदोंमोन बेंगालरावबो खालामदोंमोन आरो गुबुन गुबुन हादोरावबो खालामदोंमोन थ' बिनि रेसपन्सआथ' अनेकनो मोजां थ' बिनि आरो जोंनाथ' आरो बेयाव लकेल जाहैबाय थ' अननायखौ मोनगोन सानो आरो दिनैनि बे हलाव जिखिनि जायगायाव देखायदों माबायदि मानसि जादों होननानै नोंथाङा मानसियाथ' दा नोंथांमोना बुकमाइ श'आव नायबानो मिथिगोन फुल श' जानानै दं बे बर'आव एक्सुवेलि बुंनो थाङोबा हिस्ट्रिखौनो बुंनांसिगोन मानोना दिनैनि डेटआव फुल माने बुक जानानै दं दा जाय माने बर' रावखौ बुजिया बियो गुबुन हारियाबो नायनो साबटाइटेल जोंना बे मुभियाव साबटाइटेल मोनखागोन आरो एनादार 2-3 मान्थ्सनि उनाव जों एसामिसावबो डाब खालामगासिनो दं थ' जोंना प्लेनिङा जाहैबाय जों आफ्टार 3 मान्थ्स बा 4 मान्थ्स जोङो अल आसामाव जों रिलिज खालामगोन अल आसामाव जोंना 50+ जोंना हल दं थ' जोंना प्लेनिं सोलिगासिनो दं माबायदि जों नेक्स्ट स्टेपखौ लागोन जाहाथ माने एक्चुवेलि खोथाया जाहैबाय जिहेतु बे इण्डियान पेन'रामायाव एभ्रि इयार 24टा बेस्ट इण्डियानि बेस्ट फिल्मा सेलेक्ट जायो थ' सिजुआबो बिनि मोनसे जिहेतु थ' बेनिखायनो आं सानो आसामनि रायजो राजाफोराबो नायथों बेनिखायनो आं हर रिलिजखौ एसामिसाव सानदों आरो खुलुमबाय दिनैनि बे समा सफैबाय 16 सेप्टेम्बर दिनैनि डेटआ थ' दिनै जथ' माने मा होनो जोंनि बिटिआर एरियानि